जाफ्लांबायनाय थ' नङा बे नोंखौ लोगो मोननाया जाहोन लानाथ' फैयाखैमोन नोङो आंनि सेराव नोंबोथ' मिथियामोन आं हारसिङै दं आंबोथ' मिथियामोन नों सिरियै दं नोंनि बुंनायावनो आं अखाफोरखौ नायग्रा जाबाय नोंनि थिननायावनो आं सान हाबनायखौ नायग्रा जाबाय नोंनि बुंनायावनो आं अखाफोरखौ नायग्रा जाबाय नोंनि थिननायावनो आं सान हाबनायखौ नायग्रा जाबाय नोंबोथ' मिथियामोन आं थैहाबना दं आंबोथ' मिथियामोन नों सिरियै दं जाम्बाथ' नङा बिदिबो सानो नामा सिरि सिरि माब्ला गाबोन जागोन माब्ला सफैगोन बै थारिखआ माब्ला नोंनि स्टेशनाव लाखिहैगोन आंनि ट्रेना माब्ला नोंनि मोखांखौ नुहुरगोन आं खिरखिसे नुहुरखासै आं लाजिस्लु मिनिस्लु जानाय आंनि आगदाथि थाना थाबाय फानाय नोंखौ सिमां बादि मोनलायनाय आं बै समखौ नोंबोथ'